नंगौ जों माने गोबां दिननिफ्रायनो नाजाबाय दंमोन अरुणाचल भुटान साइडनिफ्राय जेब्ला दंफां फैयो बेखौ माने जों हमनो आगोलनिफ्राय नाजाबाय थादोंमोन दा मैया थांनाय हराव जोङो जोंनि लाखिना दोननाय सर्स बिथांमोना जिबायदि खबर होनाय लेखायै जोङो मोनसे जायगायाव जों नेनानै दंमोन बे नेनाय बायदिनो जोङो बे खामानिखौ दंफां गारि गंनैखौ जोङो हमनो हादों बहाय हमखो जोंनि नैबे माजबाद अरां लामा बै महामनि होननाय जायगा खाथियाव जों हमनो हादों आरो बेसेबांसो बिबांनि जागोन औ दंफाङा गंनैजों 122 केबिसो जाहैगोन जांगिला बिथांनि मुं खोनाबाय थादों बे माला जांगिलानि जानो हागौ नामा खोनानायलाय जोंबो नोंथांमोननि मिडियानि जुरै खोनाबाय थादों दाथ' मा बुंनो दा जिहेतु जोङो गारिखौ हमनाय समाव गारिनि सालायग्रा ड्राइभार जों हमनो हायाखिसै खारबाय जों माने लाखिनाय समावनो जोङो लाखिस्लाब मोनै आगोलावनो गारिया हरनि सुबिदा लानानै खोमसिनि सुजुगखौ लानानै ड्राइभारा खारनायनि जाहोनाव जोङो होसोबाय थानोबो हायाखिसै हमनोबो हायाखिसै जानोबो हागौ जायाबो जानो हागौ दा खोनाबाय थादों जांगिलानि माल बारो मायो खिन्थु बेयो जों कनफार्म नङा मानो होनना बुङोब्ला जों जिहेतु मानसि रावनिफ्राय मोनासै रावखौबो जोङो ड्राइभार हमनो हायासै गंनै गारिनि ड्राइभारखौबो जों हमनो हायैनि जाहोनाव जों थिग खबरखौ जोङो माने खौरांखौ जों मोननो हायाखिसै आरो सोरनिबा माबोरैहाय खारनो हाखो बे सुरां जि काट सिखावफ्रा नोंथांमोननि आखाइनिफ्राय जों ड्राइभारखौ हमनोनो हाखायाखिसै गारिखौ लाखिनाय लोगो लोगोनो माने जों सिगनेल जोंबो गारिनि खिबु जों होसोनानै हमनाय जादों नालाय जों गारिखौ माने ड्राइभारखौ हमनोनो हाखायाखिसै गारिखौ लाखिबाय आरो खोमसिनि सुजुगखौ लानानै बिसोर माने खारनाय सुबिदाखौ लादों आरो दंफां सुरां काटजों लोगोसे गंनै ट्रेक्टर नोंथांमोना हमनो हादों मा राहा लागोन नोंथांमोन दा बियो जों दा जिहेतु जोंनि डिपार्टमेन्टनि नियम आकारै जोङो गोजौआव दैथायहरगोन डिभिजनेल फरेस्ट अफिसाव जों दैथायहरगोन गोजौनिफ्राय मा राहा लायो नियम मथे नियम आकारै जेबायदि माने माबा जायो बेबायदिनो सिस्टेमाव खारगोन कुनु माने इलिगेल माने खामानि मावनायफोरखौ जों बोरै हायो बन्द खालामनो बेखौ जों नाजालांबाय थागोन आरो डिपार्टमेन्टनि नियम आकारै जेबायदि माने कनफिसकेट खालामनाय जायो बा सिज खालामनाय जायो बेयो गोजौनिफ्राय जिथिया अर्डार फैगोन बे राहायैनो जोङो बे खामानिखौ मावलांगोन आरो बेथ' साभाबिकखा माने जाय जि खामानिखौ मानसिफोरा मावगोन बे डिपार्टमेन्टखौ बदनामाथ' एफा एनैया जाखागोन खिन्थु बिदि नङा जे गासै खामानियावबो डिपार्टमेन्टआ इनभल्भ थागोन बिदि नङा दंफांनि बा अन्थाइ बालानि सोमोन्दै जों बेफोरखौ नोजोर होनानै गोबां सम आगोलनिफ्रायनो जोङो दंफांनि गारिफोरखौबो जों हमबोगासिनो आरो बिदिनो सिज खालामनानै जोंनि अफिसाव नोंथांमोना नायोबा नुगोन बेसेबां गारि दङ आरो सम सम डाम्पार अन्थाइ बालिनि जिथु अबैध भाबै सालान गैयै इलिगेलि जिथु सालान गैयै गारिफोर सोलियो बिनि सोमोन्दै बेफोरबायदि गारिखौबो जों हमनानै डिपार्टमेन्टनो बा सरकारनो जों रयेल्टि रेभिनिउ जों जमा खालामबोगासिनो बेफोरबायदि माने खालामसेयावबो खायफा मानसिफोरा बुंनो नागिरो माने डिपार्टमेन्टआबो लोब्बा दं होननानै खिन्थु बेयो थारैनो एकदम माने नंखाय डिपार्टमेन्टआ लोब्बा थानायमोनब्ला दिनैनि बेबायदि जों जिथु माने गारि हमदों दंफांनि गारि हमदों बा अन्थाइ बालाफोरनि गारिफोरखौबो जों सम सम हमो बेफोरबायदि लोब्बा थानायमोनबा जों बेफोरबायदि हमनो सुबिदाखौनो माने मोननाय नङामोन आरो नोंथांमोना दिनै जे सुरां काट हमबाय बे सुरां काटआ बबेनिफ्राय फैदों आरो बहानि बे सुरां काटआ मा बुङो नोंथां जोंनि सर्सनि मथे जों खोनानो मोननाय बायदिब्ला जिहेतु उदालगुरि आरो सनितपुर बर्डार सिमा माने फानस्रि सेन्टार साइडनिफ्राय गारिया ओंखारबोदों होननानै जों खोनादों माने जोंनो इनफर्मारा जोंनि सर्सआ जोंनो खोन्थादों सनितपुर आरो उदालगुरि माने अरुणाचल हाजोनिफ्राय साइड माने फानस्रि साइडनिफ्राय माला फैदोंमोन आरो जोंनि दायो रौता रिजार्भनि रिजार्भआवथ' बेबायदि माने दंफाङा जोंनियाव गैखाया दा जोंनि ओनसोलाव रौता रिजार्भआव प्राय जायगायावनो माने एफआरए भिलेज माने फरेस्ट राइट एक्ट 2000
6नि जितु माने आयेन बिनि आयेन बायदियै जोंनि गोबां रिजार्भनि सिङाव थानाय मानसिफोरनो माने हानि माबाखौबो होखाबाय जिहेतु बे जायगायाव दंफां लाइफां बेफोरबायदि गैखाया